मुखा नवीन त्रिपुरा नवीन त्रिपुरा ini ide program ini cuma program ini ini ro program मुखा मणिरामपुर पास्टर आमचई नीरो समाजसभा हिंसाखौ जों सासा मुफा होननाय जों ज' ज' फायले माने र' जों बर'बो गोबां मालायखा दिनै 300 बोसोर होनबा 370 जन मालायखा बेलाय दंथ'लायखा खाखसांलायखा अबहाय जों कायतनो बयद' खालायनानै बिसिंथै लबलाय माने बिसिंथै दिनै खासारांजासो ज' अबनि बागैबो आं ज' ज' ताखुमखौ आं दासिम चार्ज बिसिङावबो आं बर'आव हामबाय माया फाजावो बर'आव एसे बयद' खालाय फैमानि बागै कायताबो जोंबो जिनि अरनिबो जों सयसाजना सुपायका सुखांखाय रामकिशोर मुथानि ताइसो अबहाय जों सांगो याब्रिसिनि बागै जों जत' बयद' खालायनो नांगौ सोखनो बिनिफ्राय सानथामखा शुक्रबारनि सिनि जेंनायमानि र' दिनै सारियाखांखाय जों जत' बायथागुनाय खाना आदर खांखाय जत' जान न'आव थानायना खामानि बा हाकसालनि बर'बो दंबो र' yang गाबों हाकसालनि आं बासो दे दुवारंनिबो दंबो पश्चिम बाहाग जिल्ला दङ गोबां बर' फायजाब अबहाय बर'बो सभा ब्रह्म बर' फायमानगा फायमानि बागै बबो आं दिनैबो नुखायखा जत' जोंबो खानाब बाक्सा दिनै थालायना दङ खानाबबो गेलेनाय दं